Hello' guys, welcome to my Bodoland technical mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। आंनि मुङा मैहुर लावारि। दिनै आं नोंथांमोननो सासे साबसक्राइबारा कमेन्ट बक्सआव सोंनायलाय जे वाट्सआपआव माबायदियै जोङो अनलाइन थाब्लाबो अफलाइन गुबुनखौ नुहोनो हायो, बेनि सोमोन्दै भिडिअ बानायनो होनायलाय आं दिनै बे भिडिअखौ बानायनो होननानै आखायाव लाबाय। बेल' नङा, लोगोसे नोंथांमोना माबायदियै गावनि स्टेटासखौ गुबुननि सिगाङाव हाइड खालामनो हागोन आरो माबायदि जों वाट्सआपखौ फिंगार प्रिन्ट लगायनानै लक खालामनानै दोननो हायो, जाहाथे गुबुना नोंथांखौ नोंथांनि वाट्सआपखौ चेक खालामनानै रावबो नायनो हाया, सिकिउरिटि होनानै लाखिनो हायो, बेखौबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय था। आरो लोगोसे आं खावलायो, जायफोरा आंनि भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैब्ला साबसक्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनाबो खेबसे क्लिक खालामनानै हो, मानो होनबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। आरो आङो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननो मोनसे जोबोद इम्परटेन्ट भिडिअ दिन्थिगोन, बेखौ आं जोबथायाव बुंगोन। बे टपिकआ मानि सोमोन्दै, वाट्सआपखौनो दिन्थिगोन आङो, नाथाय मानि सोमोन्दै माबायदि बानायगोन बेखौ आं जोबथायाव नोंथांमोननो बुंगोन। आरो नोंथांमोना बे बुंनायाव कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालाम बे भिडिअखौ बानायनांगौना बानायनाङा। दायो जोङो भिडिअखौ जागायदिनि फैदो। गिबियावनो नोंथांमोना वाट्सआपखौ अपेन खालामनानै ला। बेनि उनाव नोंथांमोना बे गोजौआव नुदों थ्रि डटआव, बे थ्रि डटआव खेबसे क्लिक खालामनानै हो। क्लिक खालामनायनि उनाव बे सेटिं नुदोंना, बे सेटिंआव खेबसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय बे एकाउन्टआव खेबसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनावहाय बे प्राइभेसि नुदों, बे प्राइभेसियाव खेबसे क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव बेवहाय नुनो मोनदों लास्ट सिन। नोंथाङा जुदि एभ्रिवान साफ्रोमखौबो जुदि नुहोनो गोसोब्ला बेखौ एभ्रिवान खालामनो हागोन। आरो नोंथाङा जुदि लास्ट सिन नोंथांनि बे अनलाइन थानायखौ गावनि कन्टेक्टआल' नुथों होननानै जुदि खालामब्ला बेखौ क्लिक खालाम। आरो न'बडि, रावखौबो जुदि नोंनि अनलाइन थानायखौ नुहोनो गोसो गैयाब्ला न'बडि खालामनानै दोननो हागोन। दा बे मोनसे जाहैबाय। दा प्रफाइल फट', बे प्रफाइल फट'आ बे नोंथाङा जुदि साफ्रोमखौबो नुहोनो गोसो दङब्ला गावनि फट'खौ, अब्ला बेवहाय एभ्रिवान खालाम। आरो गावनि कन्टेक्टआल' थानाय नाम्बारफोराल' नुहोनो गोसोब्ला बे माइ कन्टेक्टआव खालाम। आरो रावखौबो गावनि प्रफाइल पिक्सारखौ नुहोनो गोसो गैयाब्ला न'बडि खालामनो हागोन। प्रफाइल फट', माइ स्टेटास, अके जियानो जा। दायो आं दिन्थिबावगोन जे फिंगार प्रिन्ट। बेवहाय नोंथांमोना फिंगार प्रिन्ट नुदों, फिंगार प्रिन्टखौ नोंथांमोना होनानै लानो हागोन। बेवहाय एबोल खालामना हो बेखौ। बेनि उनाव बेवहाय फिंगार प्रिन्टखौ उनथिंगालि आसिखौ हो, फिंगार प्रिन्ट जाबाय। दा बेवहाय इमिडियेटलि नोंथाङा वाट्सआपखौ दाननाय लोगो लोगो बेवहाय लक जाखागोन आरो बेयो इमिडियेटलि खालामोब्ला। आरो आफ्टार 1 मिनिट नोंथाङा वाट्सआपखौ बन्द' खालामनायनि उनाव, जे बिदि बन्द' खालामनायनि उनाव 1 मिनिट थायोब्ला, इमिडियेटलि खालामदों नालाय लोगो लोगो लक जादों, दाननाय लोगो लोगो अन जाबाय। दा 1 मिनिट बा 1 मिनिट खालामब्ला मा जागोन, दाननायनि उनाव 1 मिनिट थाबासो बेयो लक जागोन। नाथाय बे 1 मिनिट जायै सिगाङाव सोरबा जुदि बेखौ खुलियोबा अब्ला बेयो नुगोन, बेयो नुफिनगोन। बेनिखायनो नोंथांमोन आरो 30 सेकेन्ड दोङो, 30 मिनिटनि उनाव लक खालामनोब्ला 30 मिनिट जानायनि उनावसो बे वाट्सआपआ लक जागोन। जुदि नोंथांमोना इमिडियेटलि लक खालामनो गोसो दोङोबा डाइरेक्ट इमिडियेटलि लक जागोन। नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय, बेनियाव डाइरेक्ट आसिखौ ग्रोबो। बेवहाय टाचआ जोबोर मोजां जायो, बेयो सिम्पोल, बेयो आखाया नांब्लानो आसिया नांब्लानो बेयो जायो। बेखिनियानो नोंथांमोन। आं नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोननो बानायगोन जे गावनि बयफ्रेन्ड एबा गार्लफ्रेन्डनि वाट्सआपखौ गावनि मबाइलाव बोरै इउस खालामनो हायो, बेखौ आं नेक्स्ट भिडिअ बानायगोन। जुदि बे भिडिअखौ बानायनांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम। आरो नैबे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, आरो गाज्रि मोनदोंबा डिसलाइक खालाम। आरो माबाफोर सोंनो गोनां दङब्ला एबा मानि सोमोन्दै भिडिअ बानायनांगौ बेखौ नोंथांमोना सोंनो हागोन कमेन्ट बक्सआव। बेखिनियानोसै नोंथांमोन। टेक केयार नोंथांमोन, सि इउ सुन, thank you, bye bye.